दे लाय खिथुनिया नाय बिलाय खिथुना नारबाय दे आरो सोराबासो लाबोदों हरनायसोबाय आरोना लास्ट गेम मानसिफ्रा एसे जासाबदों लास्ट गेमखाय ओंखायनो खोन्थागासिनो आरोना आंबो थाहैसै एबार नैबा थाहैसै गरनि हाबखायना नरिसा सिजोनानो माबा जाखागोनलै फार्स्ट थांखागोन ओरैहाय लागाय बे दाख्लैनि प्लेयारसो गोलै दुरबल औ बिसा उरिसा मोनसेयाव ना बावदों बिएसएफ सानफ्लांदां Wah, lala mobil kono gede bra, pala itu. Mobil ko hordan ne wa kamera ko hotsor hogar ganang bisa. Kita minyak sabu. Oh, ini free bro. Bathau da थांबा बायदोलाय बैयाव Oh, जोंना बेंथ मा जायो जाहोलांजोबगोन आं सासे गाबनाय खोनाबाय आं नोंना जोंसो सानैजों देलै हिर'सो सिबदो बरि सोखाबाय एबार होदेरबावदो हो जिहोजोब माथा हो हा Boleh. 19-16 out. Odisha FC. Northeast United FC 22 in, 18 out.
자, 막, 왜 미줄 안 해? 시도 신들 안 솔로 타보는 거라 그래요. 올라가 가야 Tapneo. 어? Tapneo. 가 그분이요. Malaysia kan nih? 원이 하고 가냐 어디서? Ah, narko kau itu yang jadinya. 신나는 뭐라 그래? 파스타 먹는 거리. Pasca nih bapak. दाख्लैनि प्लेयारसो गोलै दुरबल औ बिसा उरिसा ना मावदों बिसो सानफ्रांला Bisu jalan nih. Talambai. 그래 này mà nó đúng rồi thôi. Chà bay tay hụt được luôn nữa chắc sao? 스톱 나 그런 거. Không được phải ra rồi.
Here it is goal. Push sobat. Scored by Odisha FC. The first goal against Dia dapat update ya. Northeast United FC. Dapat update kalau di itu lihat. Ria ke. Rasa update anda. Gimana aku lebih rasa update. Sobat sih. आं खेबबाथाय माबानो मोजां जायो बरिया थफा नर्थ इस्टनि थाखाय फेभरेट आरो बिसोर सोरबा सोरबा नायगासिनो स्पेन थाबाखैमोन आं जों खेबनाया Ödülü siap modus pen sini. Boyo kulit dong boyo. Mari jago kulanya. Gol jawai. Gol jago ini orang. Şer bir kişi var bayi geç. Minus kalamsın bay, minus kalamsın lay bizi. Aklalı. Abdülün karayı bizi minus kalamsın. Uç bekar. ये करो के लिए
खालामदो नारदेर हो बेथा दहाय माला खालामनाया दानालाय दाना बुसकाटबो ला From Northeast United FC. माथो दा थांबा बायदोलाय हाबदोलै एबार सिबदो हाबदो गरनै सोखाबाय एबार होदेरबावदो जिहोजोब माथा हा गोलैलाबायो हारसिंनो नारजालाबायो फरके 30 फैसायावसो फुल माबा जायो सम जायो खिथाव नै बरिया गोदोलायनो माखौ मोखां नायखो सासेनो हरदो एबार औरै लागाय सिद्लाजोब खिनायजोंसो मिथियाबो एसे जाबाय बेगसो गोलैबाय बिदिजों बोरै जानांगौ लांसिन लांनांगौसो माबा बेगसो गोलैबाय जाम्बाफ्रा गोलै सिन्था खालामनाङालै फोथार बुबा नै दङ बानायग्राफोर एबार होदो गैला फाउल बे रेड कार्ड येल' कार्ड होलै येल' जाबायना सोरबा जाबाय हनै औ गोजा कालारासो जादों नर्थ इस्टनियासो जादों हरबाय एबार नै खिथुनियासो नारगोन बेखौ इलाय गोजाया इलाय खिथुना नारहरबाय होमबा खेबसे बोनो नायफिननानै सोर फाउल जाखालामबाय सोरखौबासो येल' होदों दे इलाय खिथुनिया नै इलाय खिथुना नारहरबाय डाइरेक्ट सोरहाबासो नारदों आगलालै नै येल' कार्ड होबावबाय गोजाखौसो नर्थ इस्टखौसो येल' कार्ड होबावो सोरहाबासो थायो बिदिसो जायो गेमा पस्टखौनो होनांगौ अब्लाथाय सोरहाबासो जाबाय फाग्लालै गेलेयानो उल्थासो जाजोबो नै साला पस्टखौनो होनांगौ बालखौ सोर माबाया जाहांदों ना मा होनोमोनलाय आइफन फिसा साइड आथिखालाव फैबायसो बेगल' गेलेयो बालफ्रा बेगल' गेलेयो होनदां टाइमसो खालायबाय
जाबाय जाबाय जागोन नै जोबाखै 5 जाखाबाय नै 5 Norwich United FC Norwich FC 1 फाइनल गेमा मेट्सआ बेनो जाहैबाय गरबा सोबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ ओमफ्राय उडिसाया गरसे आरोना